नोंखौ सोरबाया गुन्दि बैथालि बा उमुखखौ लाग्रा जाय नोंनिनो फंबाय बा उमुखखौ लाग्रा उमुखजों बिदिखा बिनि हौवा जाय नोंनिनो बिबथै माबायदि जागोन? बुंनांगौ खोथा गैयामोन आरो बुंग्राखौबो आं दाय होनो साना। बेखायनो आं हानायमानि मोजाङैनो बुंनो नाजागोन। आरो आं बेखौबो मिथिगौ, आं जेसेखि मोजां बुङा मानो दिनैनि दिनाव जेबो आरजाथाव जानाय नङा गोबांनि थाखाय। मानोना सोरबा बायदिया जुदि गाइखेर बायनो हायैनि ससियेल मिडियायाव लिरफैनो हायोब्ला आरो बैफोर गुबुन गुबुन बायदिया बैसोरो बुंनो खाबुखौ मोनखागोन आरो बुंगोन। गाराया जायोब्ला हामनो टाइम लायो, सम लायो। आरो खायफा गाराया गोबां सम लायो। जानो हागौ आंनि लाइफआवबो बेबायदिनो। जिखुनु जा, अब्लाबो आं बुंगोन जायखौ आं दा बावैसो बुंबोदों। सासे ससियेल मिडिया क्रिएटर जानानै मोनफ्रोमबो कमेन्ट बा माबा बेफोरखौ रिप्लाय होफिननांगौ बेबो नङा। अब्लाबो दिनै आं मानो बुंनो नागिरदों होनोब्ला खारन दं। आरो बे खारना मा बेखौ एसेबाबो खायफा बुजिगोन। आरो गाज्रि लिरग्रा थाबाय थागोन, रावखौबो सोलायहोनो हाया बुंनानै। मानोना बयबो गाव गावनि गोसोनि राजा, गोसोनि रानि, आइ एम दा बेस्ट सानो। मोनसे बुस्थु माबाग्रोनानै देखायग्रोनो एसेब्लाबो हेल्पफुल जागोन ना नोंथांमोननि थाखायबो। सुग्रोनो नागिरदों आं। रायजोफोर, गस्लायाव जुदि दागा एददो नांग्रोदोंब्ला स्लें लेंगुवेज होनायनि निमाहा बिग्रोखाबाय दे। जोंथावथावबो बुङो नालाय, अब्लाबो होनाङामोन, लाब गैया। नैबे सेन्टुरा जाहैबाय गस्लायाव जुदि ओंख्रि बिदैफोर लोगो लोगो नांनायावनो लोगो लोगो होनो मोनोबा बेजों खारो गोमोआ, स्पटआ, मिथिबाय? ओमफ्राय बे गस्लाया आङो बिराद आफसुस जाबाय। US पल'निमोन। बेखौहाय आङो जि पसन जानानै 5700 बायनांदोंमोन। बाराखौनो गानाखै। दाख्लै उदालगुरियावहाय थांनायाव सेस हांसो बेदर बिदै गोलैनानै खारबाय गुफुरा माखासे। खारजोबगोनखौ आसा खालामदों, दै गुदुं फुदुंनानै होदां। ओमफ्राय एसे बेखौ लागायबाय, नारें लागायबाय। आंनि आन्दासाव खारजोबनांगौ। थ' बेजोंहाय आंनि गस्लाया 80%आनो खारजोब्बाय। आं बेकिं सदा होदेरबावनायमोनब्ला बे कमप्लिट 100% खारगौमोन। बिदि सुनानै गोजोनबाय आं। जिखुनु जा, जाय बिनानावखौनो बुंसै आं बा बिब' जागोन, नोंथांखौबो सोरबा नोंनि बिदाजों थांनायाव, सोरबा बिबथैजों थांनायाव, बबेबा मालाबा फेमिलि मेम्बारजों जुदि बियो नोंनि हौवा, नों बिदि गुन्दि गुन्दा होनोबा नों माबायदि मोनगोन? गावखौ एसे साननानै नायग्रो। दिनै जाय आंजों थांदों फैदों बे आंनि बिमानै, अर्थात आबैनि फंबायनि फिसाजो, आंनि आफानि काजिन। ओमफ्राय लोगोसे बेयो गावसिनि खाथिनि डिमासा न' खाथिनि एक्टर सम्राटखौ लानानै फैदों। फैनायनि मेन गुबै थांखियानो जाहैबाय आंनि न'आ जिहेतु दायो क'क्राझाराव, ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय सरलपारा नुफेरैखाय सरलपारा नायनो, आरो सरलपारा थांनायजों लोगोसेनो आङो भुटानावहाय थावखौ एसेबाबो खम मोनो नालाय, दानि रेटआ बेसेबां आरो भुटानाव माबायदि दायो बेखौ आं एसेब्लाबो ब्लग बानायदों। आं सोरबा मालाय सिख्लाखौ जबरदस्ति बा सोरखौबा लांनायमोनब्ला हयथ' आं ब्लग बानायमोनब्ला बैनि बिमा बिफा, बैनि न'खरनि एसेब्लाबो फाजानाय मोनगौमोन। गोबाङा बुंनो साबगौमोन जे बिदि गाज्रि कमेन्ट। नाथाय बे आंनि आंगो न'खरनि। बेखौहाय जुदि नों बा सोरखौबा जायफ्रा गाज्रि बुङो, बुंनायखौथ' रावखौबो हमथानो हाया। नोंनि सोरबा बिनानाव, आंहाबो बिनानाव दङ, बिनानावजों बेरायोब्ला बा बिमानै, बा नों सोरबा हिन्जाव मानसिया नोंनि बिबथै बिदाजों बेरायोबा नोंखौ गाज्रि सोंखारियोबा नों माबायदि मोनगोन? रागाया टेम्पारा जोबोद दावखोगोन, नङासै? बेखायनो सानग्रोनांगौ। ब्लगनि जोबनायाव आं बुंहैखादोंबो बे आंनि बिमानै। बेखायनो गोबाङा मिसआन्डारस्टेन्डिं बुजियो नालाय, नेगेटिभआ आजिखालि गोबां स्प्रेड जाग्रोयो। मानसिया 1निफ्राय 50, 60, 70, 80ल' जोरोलै। नों हाजारखि लेभेल देखाय, हाजारखि दुगा देखाय, हाजारखि गिदिर खोथा बुं, सानसे नों थांखानांगोन, जेबो लाब गैया। बेखौनो जोङो साननैसोनि बे लाइफखौ लानानै गोबां गोग्गा दुगा, जेन आं जेबो जाया। खायफा धोरोमनि खोथा बिराद मोजां बुङो, नाथाय माबा मोनसे बुङोब्ला रागाया बेनानो बांसिन जाग्रोयो। अबाव धोरोममोन मामोन बेबो धोरोमनि नलेजबो थाला बेनाव। आरो बुंजाफिनबा डेन्जारसिनसो रागासिन जाबावसिन, बेफोरबायदि नुनो मोनो।
थ' आंनि न'खरनि सोद्रोमाखौ आं फैबाय जेब्ला बेरायहैनो लांदोंमोन आं बाव ब्लग बानायनायाव गोबाङा फाजानाय दङ आरो फाजागोन बे गाज्रि कमेन्ट होनाय मानाय बे जेबो नङा बे गोसो सिंनि आलौनाय मोनसा जानाय बेफोरखौ डाइरेक्ट बुंना लाबा साबसिन मानो होनब्ला गोबां गुबुनाबो ब्लग बानायो ब्लग बानायोब्ला सोरखौबा माबा मोनसे देखायनाय मानायबा बेफोरो फाजाया नाथाय आंहा दायो सोलिफुबाय थाथारनाय नालाय गाइखेर बायनो हायि मानसि फानजाखानाय थाखा फैसा गैजायै थ' गुबुनफ्राबो बुंनो गोबां चान्स मोनखागोन आं बेखौबो बुजिगौ थ' जेखि जाया दङ हारसिं लाइफ बिमा बिफा सानै ओमफ्राय नाजालांगोन ब्लग बानायग्रा नालाय बानायगोन आं बे नङा जे इउटुब गैयाबानो सोलिथारा गुबुन खामानिबो गोबां हमखानाय दङ मावोबो मावगासिनोबो दं थ' बे इउटुबाबो मोनसे माने एडिक्टेड टाइप जाबाय आरो भिडिअ होबाय थाग्रा नालाय होयो बानायबो फैयो अब्लाबो होलांगोन बेखौ साननानै दं मानो होनब्ला सौदावोब्ला सौथुयोब्ला जोङो रावबो गोलैनानै थाबाय थाया सिखारफिनो जोङो when we get to stumble ना जों जेब्ला सौदावोबा सौथुयो जोङो सिखांफिननानै थाबायफिनो गसंफिनो स' आंबो गोलैजादोंब्लाबो गोलैनांदोंब्लाबो जेननायखौ लायाखै निस्सय आं सिखांफिनगोन थाबायफिनगोन बेखिनियानो जायखि जेखि मा बुङा आं बाव डाउन खालामनो हानाय नङा आंनि गोसोखौ बे आरो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल आंनि बिमानायजों जाय गाज्रि बुंदों थेंक इउ सै